फैदो जों दानिया रिजनिं सोलोंदिनि। दिनै आङो गिबि खेब हिसाबै रिजनिं सोंनायनि फिननायखौ एक्सप्लेन खालामनानै खोन्थानो सानदों। दिनै कुइसन नाम्बार 1 एबा मोनसेल' कुइसनखौ आं दिनै दिन्थिनो सानदों। बिनि माखासे फर्मुला थानायखौ आं नोंथांमोननो थख'-थख'यै फोरमायना होगोन। बेनो जाहैबाय दिनै आं कुइसन हिसाबै लाबोदों। यदि बोर्ड को ERDW लिखा जाए तो ग्रिड को कैसे लिखा जाएगा? सोंनाया बेनो जाहैबाय जुदि बोर्डखौ ERDW लिरनो हायो एबा लिरजायोबा अब्ला ग्रिडनि सोलायै जों गाहायाव होनाय मोनब्रै अपसननि गेजेराव बबे मोनसेखौ लिरनो हागोन? जेरै बोर्डनि सोलायै ERDW लिरनो हादोंब्ला ग्रिडनि सोलायैबो गाहायाव होनाय मोनब्रै अपसननि गेजेराव बबेबा मोनसेखौ जों लिरनो हागोन। दा खोथाया जादों मा जों बोर्डनि सोलायै बोरै एबा माबोरै ERDW मोननो हाखो बेसो जादों जाहोना। दा जोङो बिनि गेजेराव जोङो एसेल' खर'खौ गुसु मेलेमजों साननानै जों माखासे फर्मुलाखौ बाहायनांगोन आरो मोनसे गोसो सिंनिफ्राय साननायखौ जोङो निजोम गोसोजों साननानै लाबोनांगोन। मानो होनोबा बेयाव गोसोजों एबा गुसु मेलेमजों साननानै माखासे रिजनिंसनि सोंनायफोरनि फिननायखौ जोङो लिरनो हायो। दा बेयाव फर्मुलाबो दं। बेफोरबायदि फर्मुलाखौ जोङो सोलोंब्लासो रोंलांगोन। दा बेनो जाहैबाय आं डाइरेक्ट गोबाव खालामालासिनो मोनसे BOAT दं नङा होमबा बट बिनि सोलायै ERDW लिरदों नङा होमबा? दा ग्रिडखौबो जों बे एखे रोखोमै लिरनो हागोन। बेयाव माखासे फर्मुला दं बेखौ आं डाइरेक्ट खोन्थानोसै। जोङो सिगांग्रो बयनिफ्राय सिगांग्रो जोङो एनिफ्राय जेडसिम आल्फाबेटखौ जोङो गोसोखांग्रोनांगोन। मानो होनबा बेयाव बर्डआबो BOAT आबो ABCD एबा आल्फाबेटनि गेजेराव मोनफा मोनफा आखर। दा बै ABCD खौ जोङो एसेबाबो गोसोखांग्रोनांगोन। मानो होनोब्ला बेयाव ABCD आल्फाबेटनि गेजेरावनो फैदों रिजनिंआ। दा बट आरो ERDW बर्डनि सोलायै मा लिरनो हादों? बाव बि लिरबाय आं। बिनि उनाव मा थायो? नैबे बिखौ बाहाय लिरफैबाय आं। बै गोजौनि बिखौ बाहाय लाबोथ'बाय आं। फर्मुलाखौ खोन्थाना होनोसै नोंसोरनो मोजाङै नायदो गोसो होनानै। बिनि उनाव मोननै आल्फाबेट थानायखौ बाद होनानै 3 डिजिटआव गोग्लैनाय जाय आल्फाबेटखौ मोनगोन बेनो एन्सार जागोन। दानिया बाहाय लाबोबाय आङो। बिखौ बाहाय लाबोबाय आङो। दाना बिनिफ्राय मा मोनो? C D नङा होमबा? B C D मा जायो? E दाना मा होनदों? B C D E नैबे सेकेन्ड 2 डिजिटखौ बारनानै 3 डिजिटआव जा मोनो बेनो एन्सार होननानै आं एसे सिगाङाव खोन्थाखादों। दा नैबे इखौ आं बाहाय ओरैनो लिरना दोनथ'बाय। दा बै बिनि सोलायै नैबे बिनि सोलायै बै इखौ मोनदों नङा होमबा? दा नैबे इखौ आङो बाव लिरना दोनबाय। बे इखौ आं बाव मोनफैबाय। नैबे इखौ आं बाहाय लांबाय। दानिया बिआ थांबाय नङा होमबा? बिआ थांबाय। दानिया दानिया अ फैगोन। बै अखौ बाहाय लाबोबावदो। नै अखौ बाहाय लिरबाय आं। दाना अनि उनाव मा होनो?
मा मोनो अनि उनाव मोननै डिजिट आल्फाबेटखौ मा मोनगोन जों अ पि किउ दाना अनि उनाव सेकेन्ड 2 डिजिट आल्फाबेटखौ पिजों किउजोंखौ मोनबाय दाना 3 डिजिटआव मा गोलैगोन अ पि किउ आर नैबे आरआनो बाव फैगोन दाना बेयाव नायदो नोङो आर दंना गैया नैबे आरआ बाव फैबाय नङा होमबा बे आरआ बाहाय फैबाय दानिया एखेयानो जाहैगोन गासिबो एखे दानिया एखौ लाबोदोलाय ए मा मोनो मोननै 2 डिजिट आल्फाबेटखौ मा मोनगोन एनि उनाव बि सि सिनि उनाव 3 डिजिटआव मा गोलैगोन डि दानिया नैबे 2 डिजिटखौ बारनानै जोङो डि मोनगोन 3 डिजिटआव बे डिआनो एन्सार जागोन दा जोङो बे डिखौ बाहाय लाबोबाय दाना नायदो बेयाव डि दंना गैया डि दं बे डिआ बाहाय मोनफैबाय नङा होमबा नैबे फर्मुलानि गेजेरजों दानिया मा दं थि बै थिखौबो लाबोदो थिनि उनावहाय मोननै डिजिट एबा 2 डिजिटखौ जों लिरदो टि इउ भि दाना बेनि मा मोनगोन 3 डिजिटआव डब्लिउ मोनगोन नङा होमबा नैबे मोननै डिजिटखौ बाद होनानै दाना डब्लिउ मोननायखौ जोङो एन्सार हिसाबै जोङो नाजावनानै लाबाय दाना डब्लिउखौ आं बाहाय लिरफैबाय दानिया बेनि बिनि एन्सारखौबो मोनबाय अनि एन्सारखौबो मोनबाय एनिखौबो मोनबाय थिनिखौ मोनबाय बेनि गेजेराव दंजोबो बिनि सोलायै इ मोनबाय अनि सोलायै आर मोनबाय एनि सोलायै डि मोनबाय सिनि सोलायै डब्लिउ मोनबाय नङा होमबा दानिया नैबे एन्सारानो इ आर डि डब्लिउ बिनि सोलायै बि अ ए टि नि सोलायै इ आर डि डब्लिउ लिरनो हायो होननानै बुंनाया बेनो जाहैबाय दानिया फर्मुलाखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय आं फोरमायखाबाय दानिया नैबे डिटनियाबो बे एखेयानो फर्मुला आल्फाबेटनि जे आल्फाबेटआ बेयाव डि आर इ ए डि दं दा बे आल्फाबेटनि गेजेरावनो जोङो बे 2 डिजिटखौ बारनानै 3 डिजिटआव जे आल्फाबेटआ गोग्लैयो बेनो एन्सार जागोन मिथिबाय दानिया आं नोंथांमोननो फोरमायनोसै डि दं नङा होमबा नैबे डिआवहाय लाबोबाय आं बिनि डिनि उनावहाय मोननै आल्फाबेट मा मोनगोन जों डि इ एफ मोनगोन नङा होमबा बे मोननैखौ मोनो होमबा डिनि उनावहाय 2 डिजिटआवहाय दानिया 3 डिजिटआव मा मोनगोन जों जि मोनगोन नङा होमबा जि दानिया बे जिआनो जागोन एन्सार होमबा बे एखे जोब गासिबो बे बिदिनो जालांबाय थागोन दानिया आर लाबोदो आरनि उनाव मा मोनगोन एस टि मोननैया एस टि आर एस टि नैबे मोननैखौ बारना मा मोनगोन एस टिनि उनावहाय मा मोनगोन इउ मोनगोन 3 डिजिटआवहाय आरनि सेकेन्ड डिजिट आरनि 2 डिजिट आल्फाबेटखौ बारनानै 3 डिजिट आल्फाबेटआव मा गोग्लैयो बै आल्फाबेटआनो बेनि एन्सार जागोन दानिया नैबे एस टिनि उनावहाय इउ मोनदों बेखौ बाहाय लाबोबाय आं होमबा नोङो एसेबाबो हमनो हाखाबाय नङा होमबा एन्सारा बबे जादों दा अपसन ए बि सि डि नि गेजेरावहाय अपसन सिआ एन्साराव गोग्लैनो कारेक्ट जानानै दंखायो दा बेयाव जि इउ एयावबो गैखाया जि इउआ बियावबो गैखाया सि डि अपसनाव गैखाया सिआवल' दङ दा बे एन्सारा कारेक्ट जागोन ना नैबे जि इउ ओइस डि जि आनो जागोन आं फोरमायखाबाय दा नायदो दानिया नायदो जायोना जाया मिलायना मिलाया दाना जि डिजों
डिजों आरजोंआ थांखाबाय। दाना इखौ लाबोदो। इनि उनावहाय मा मोनो सेकेन्ड मोननै 2 डिजिट आल्फाबेटखौ मा मोनगोन जों इ एफ जि मोनगोन नङा होमबा। दाना 3 डिजिट आल्फाबेटआव मा मोनगोन 3 डिजिटआवहाय इ एफ जि ओइस मोनगोन ना। दाना बे ओइसखौ जों बाहाय लाबोदो। बे ओइसखौ बाहाय लाबोबाय। नै बे ओइसखौ बाहाय लाबोबाय। दानिया एन्सारा बेनो जाहैनोसै जि इउ ओइस मोनहांखाबाय। दाना मोननै दंबावो। दा बे मोननैखौबो खोन्थानोसै आं। दानिया इबो थांबाय नङा होमबा। दाना ए दंबावो। एखौ लाबोदो। दहायनि बेबायदिया एखेयानो। ए मा मोनो बि सि डि। नैबे मोननै बिजों सिजों 2 डिजिटखौनि उनावहाय मा मोनो बेनो जाहैबाय डि। एखौ गारनानै बि सिखौ गारनानै डि मोनो। बे डिआनो एन्सार। दानिया मोनसेल'सै डिनि लाबोदोलाय। डि इ एफ नैबे मोननैखौ मोननायनि उनाव मा मोनो बेनो एफ जि मोनो नङा होमबा। डि इ एफ जि नैबे जिखौ बाहाय लाबोबाय आं। बेनो एन्सार। दाना अपसन सिजों मिलायदोंना मिलायाखै नायदो। नै अपसन सिजों जि इउ ओइस डि जि इउ ओइस डि जि बेनो एन्सार। कारेक्ट एन्सारा बे जाबाय। दाना बे कारेक्ट एन्सार। दाना बुजिना बुजियाखै बेयो नोंथांमोननि सायाव थाबाय। आंथ' नोंथांमोननो थख' खोन्थाना होखाजोब्बाय। दानिया गोरलै एन्सारा बेनो जाहैबाय जि इउ ओइस डि जि कारेक्ट एन्सार बेनो। आरो आं गोलाव खालामला। बेखिनिखौनो फोरमायबाय। फर्मुलाया गोरलैथार। खाथियाव खाथा कलम लानानै लिरनानै लानानै प्रेक्टिस खालामबाय थानो हागोन। बेखिनिखौनो बुंबाय आं। गोजोन्थों।